Ini mau pun sana. Jadi nol farani sudah posisi. আমাৰ চৰকাৰে আমাক উচ্ছেদ কৰি পঠাইছে গোটেই ঘৰ দুৱাৰ ভাঙি পটককৈ ঘৰ দুৱাৰ ভাঙি গৈছে আমি এতিয়া কি কৰিম ধৰি পোৱা নাই মোৰ ল'ৰা ছোৱালী দুটা আছে মোৰ মতাটো কাম কৰিব নোৱাৰে খোজ কাঢ়িব নোৱাৰে বেমাৰী হয় এতিয়া মই ইহঁতক লৈ কেনেকৈ যাম চৰকাৰে আমাৰ লগত কিয় এনেকুৱা কাটিছে আমি গম পোৱা নাই এতিয়া বৰষুণৰ দিন কাপোৰ নাই কাপোৰ কানি আমাক দিব লাগে আমাৰ বড়ো মানুহখিনি আমাৰ ভূমিপুত্ৰ হয় আমাৰ সহজ সৰল মানুহখিনিক কিয় এনেকুৱা কৰিছে আমি বুজিব পৰা নাই কিমানে কৈছে হিষ্ট্ৰী ডিপাৰ্টমেণ্ট Ini habafaरि harimur दिन्थिफुंनायजों मा मेसेज होनो नागिरो जुदि नोंथांमोननि दिन्थिसुनाय गुबै उद्देश्यआ बबेखौ बेस खालामना लादों সিজন ওলাইছে এইটো কোন বেসটো লৈ আপোনালোকে ইস্যু বনাইছে আমি এইটো আমাক যেতিয়া উচ্ছেদ কৰি দিছে ফৰেষ্ট ৰাইট এক্ট 2016 ইয়াৰ ওপৰত আমি ভিত্তি কৰি এই প্ৰচেছনটো উলিয়াইছোঁ আমাৰ মেইন থিম হৈছে আমাৰ যোনখিনি ভূমিপুত্ৰ অসমৰ ভূমিপুত্ৰসকলক মানে উচ্ছেদ কৰা হৈছে সেইটো কাৰণে আমি এইটো ওলাইছোঁ ধন্যবাদ কিয় প্ৰটেষ্ট কৰি আছে administrative. We have not selected the judges from the departments but from the administration so that they ready? Everyone ready? Ready? Okay, sir. Please give a big round of applause. Thank you so much, sir. Thank you. Thank you, sir. So now we are going to start the culture rally procession. Terus lah suara
বড় জনগোষ্ঠী বাগৰুম্বা ডান্স ইয়াৰ আন জনগোষ্ঠীৰ ইয়াৰ সংস্কৃতিৰ লগতে ইয়াত দেখা গৈছে ইয়াত ডক্টৰসকলে ভৱিষ্যত হিচাপে তেখেতসকলে এইটো প্ৰদৰ্শন কৰিছে ইয়াত আৰক্ষী জোৱানসকল মহিলাসকলক প্ৰদৰ্শন কৰিছে प्रोटेस्ट क्या करें प्रोटेस्ट करो क्यों प्रोटेस्ट कर Cultural relay that is organized as a part of the varsity week of the Bड'ल University. The message is that for any progress, both academically, socially, and economically, we need peace. And for peace, we need all the communities to appreciate each other's beliefs and practices and live harmoniously. So through this cultural relay, we are conveying the message that in the BTR, including the academic institutions, the social organizations, and any other civil societies organizations, we all live and work together for the betterment of the BTR. As what it shows, the many teachers posts have been lying vacancy, including the appointment of the registrar. What is step have been taken out from the concerned? The register vacancy has been advertised, and we have started the process for filling up, and this process is expected to be complete by the first week of March. And for the vacancy of the teaching positions, in the past 3 years, we have been able to fill up most of the vacant positions, including the associate professors and the professors. Still, there are vacancies in some departments due to the lack of applications, especially at the level of the professors, because the eligible candidates for the professors are those who are already serving at the level of the associate professor at some university or the others. And we are finding it difficult to get the applicants for the post of professor because those who are already established in some place, they are reluctant to move to the new place. Despite these kind of problems, we have now filled up, except for 3-4 departments, the posts have been all filled up now. Thank you, sir. Thank you. जोङो थुलुंगा फेस्टिवलखौहाय अफिशियेलि जोङो 7 तारिखनिफ्राय जागायजेनदोंमोन आरो दिनै जोङो दा बेलासियावहाय जोङो फोजोबगोन नाथाय आनअफिशियेलि जोङो 1 तारिखनिफ्रायनो बेखौहाय जागायदोंमोन आरो दिनैनि हाबाफारिया माबा जाखो दिनैहाय दायो जोंहा कालचारेल प्रजेक्ट जागासिनो दङ बाहाय जों नुनो मोनदों
कालचार रेलिनि ओंथि बा मेसेजानो जादों इउनिटि इन डाइभारसिटि जायनि ओंथिखौ जों बर'आव बुङोब्ला माने गासै बिथिंखौ लानानै जोङो मोनसे खौसेथि माने स्टुडेन्टनि बिथिङाव जेनेबा जोंनि फरायनायनि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव धोरोमनि बिथिङाव समाजनि बिथिङाव गासै बिथिंखौ लानानैनो मोनसे खौसेथिनि नेरसोन जों मोनसे नोंथांमोननि जे एभेक्सन जाथाय बेखौबो नोंथांमोना प्रसेसननि गेजेरजों दिन्थिफुंनो मा मेसेज होनो सानो जों बेनि ओंथियानो जाहैबाय जे बयहाबो थांना थानायनि मोन्थाय दङ जे थांना थानायखौहाय रावबो जोंनिफ्राय बोखारनो हाया स' बे थांखियैहाय बे इभिक्सनखौहाय जोङो गनायथि होआ बेनिखायनो बयहाबो मोन्थाय दं बे मोन्थायखौ जाहाथे बयनोबो मोजाङै समानै राननानै होयो बेखौनो जों लुबैयो बड'लेण्ड इउनिभार्सिटि हिसाबै BSU हिसाबै माबायदि हामलायथि होनायनि सानाव दिनैनि सानाव जोङो बुसु हिसाबै बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जों बेखौनो बुंनो सानोदि जे जायखौहाय सरकारा गोख्रों लामा लानानैहाय जाय सुबुंफोरखौहाय जे जायगायाव दङमोन गोबाव समनि थाखाय बिसोरखौ गोजान जायगायावहाय होखारहरबाय एबा बिसोरनि गासै माबाफोरखौहाय धंस' खालामना होबाय जों लुबैयो बेखौनो दि जे सरकारा बिसोरनि थाखाय जुदि हायोब्ला बे जेयाव दंमोन बे जायगाखौ होफिनो आरो बिसोरनि थाखाय गासै नांगौफोरखौहाय जगार खालामनानै होयो गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन